Hello लोगोफोर नै जोंहानि आलु बागान आरोना लोगोफोर ओमफ्राय बैयो मैथा बागान बैयो मोसौखौ लिरना ओरै आलु बागान आरोना ओमफ्राय बैयो बेसर थिलि आरोना समायना रमायना बरिया बेसर बिबार बारि आरोना लोगोफोर हाखौ जावना लाबाय आरोना नैबे समान माने आङो 10 बार रोगाखांबाय ओमफ्राय नैबेजों 11 बार जागोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना आंनि खामानि मावनायखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मा होनो थुदो लोगोफोर अब्ला जोङो दा खामानिखौ मावलांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर फाइनालि आङो हाखौ रोगानानै लाखांबाय आरोना लोगोफोर स' नायदो आरोना जोंहानि ओंखाम संग्रानि गोदानै दुमफिननाय पार्टि जिरनानै इन्जुरखौ आरोना लोगोफोर बेयो जाहैबाय ओंखाम संग्रा आरोना लोगोफोर एयार कन्डिसन जाजोब्बाय आरो अल राउन्ड दुमना लाजोब्बाय आरोना लोगोफोर ओरै साराय माबा माबि दंलाजोबो स' लोगोफोर नायलांबाय थादो आरोना लोगोफोर फाइनालि आङो हाखौ रोगाखांबाय बेनि उनाव आङो बेहाय गोबोरखि होनानै दै लगायनानै लिरनाय जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जिगाबबो लाबोखाबाय आरोना लोगोफोर दा जिगाबखौ दानफिननोसै दसे उनाव नायलांबाय थादो अब्ला लोगोफोर भिडिअखौ चलो लोगोफोर दायो ओंखाम जाना लाग्रोसै आरोना लोगोफोर ओंखाम जाखांनायनि उनाव न'खौ लिरबाय थानोसै हा गाग्लिनोसै ओंखाम जाखांनायनि उनाव हा गाग्लिनोसै ओमफ्राय बिनि उनाव लिरनोसै आरोना लोगोफोर हाबो गाग्लियाबा माजों लिरनो आरोना लोगोफोर बेनिखायनो आं ओंखाम जाना लाग्रोबाय आरोना लोगोफोर खामानि मावनायनि सिगां लोगोफोर दायो आं ओंखामखौ जाखांबाय आरोना स' लोगोफोर दायो ओंखामखौ जाखांबाय ओमफ्राय आं दायो न' लिरनो थाखाय हाफोरखौ गाग्लिनानै लासिगोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नै लोगोफोर नैबेखौ लिरनांगौ नङा ओंखाम संग्रा नङा इन्जुरा ओरै अल राउन्ड गासिबो आरोना ओमफ्राय नैबे गुरसेल' बाखि आरोना लोगोफोर बेखौल' सिफायनाय जायाखै आरोना माने बेहाय माने नैबे गुरजायावल' एसे लुजनाय दं नालाय बेखायनो बेखौ बोखारनाय जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय बाखिखिनि गासिबो अल राउन्ड बेखौ दुमजोब्बाय आरोना गोदानै दायो बेखौ लिरनांगौ आरोना जाहैयो दिनैनि गेजेराव आं बेसेबां हायो लिरनोसै आरोना लोगोफोर स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ एबा खामानि मावनायखौ चलो स' लोगोफोर फाइनालि आफायानो जिगाबखौ दानखांनानै होबाय आरोना आंनो लोगोफोर ओमफ्राय आं दायो जिगाबखौ होनानै माबा गाग्लिसिगोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दायो जिगाबखौ दानफैखांबाय आफाया ओमफ्राय दायो आं बेखौ बेहाय होनानै गाग्लिसिगोन आरोना स' नायलांबाय थादो फाइनालि दायो हाफोरखौ गाग्लिनानै लाखांबाय लोगोफोर बेनि उनाव दायो आङो लिरनाय जासिगोन आरोना लोगोफोर नै मोनग्लिजोब्बाय लोगोफोर फाइनालि दायो आङो लिरनाय जासिगोन आरोना लोगोफोर वाव नायलांबाय थादो लोगोफोर दायो आं हाफोरखौ गाग्लिखांबायना बेनि उनाव आङो आइजें लानोसै आइजें नै लोगोफोर ओइ गामला लाबाय आं गामला लाबाय गामला वाव नै बुरजा लाबाय वाव गोजौनिफ्रायसो लिरनाय जागोन आरोना लोगोफोर नैबे गोजौनिफ्रायसो लिरनाय जागोन लोगोफोर दायो आं लिरनाय जासिगोन नैबे डिस्ट्रिक्टखौ बसायनानै लिरसिगोन आरोना आङो
लोगोफोर सब फाइनालि दायो आङो नैबे गुरसे लिरखांबाय आरोना लोगोफोर ओरै गुरसे लिरखांबाय ओमफ्राय मुदानिखौ ओरै थुंग्रेट गुरसे लिरखांबाय आरोना ओमफ्राय ओरै फारसेथिंजायनिखौबो लिरखांबाय आरोना नै नायना लानो हागोन ओरै फारसेथिंजायनि मुदाखौबो आङो दायो लिरखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो ओरै दंबावो आरोना नै साइडनि लोगोफोर नै ओरै लिरबावनांगौ हौरैजाय लिरनाय मुदा ओमफ्राय ओरैजाय लिरनाय मुदा आरोना ओमफ्राय बे थिंजायनिखौ आङो लिरबावनोसै आरोना ओमफ्राय नै हाब्रुआ नै दायो बिराद बुरजा दंबावो आङो लिरजोबगोन बेखौ जा हायो दिनैनि बे समाव टाइमा दायो बेसे जाखोथाय टाइमा दायो 12:36 जाबाय आरो फुंनिफ्राय हा रोगालाय गाग्लिलाय ओमफ्राय लिरलाय नै दायो 12:36 जाबाय आरो स' लोगोफोर दायो आङो लिरखांनो हागोन हाया बे हाब्रु गाग्लिखानायखौ दायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय था लोगोफोर अब्ला आं लिरबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना सिगाङावबा मेरला लिरबोबाय आङो जों माने लिरग्रा गैया नालाय लोगोफोर आंनि लिरबाय थानाय जायो माने नोंथांमोना साननो हागौ आरो 250-200 थाखानि हाजिरा होबा माथो जायोमोन होननानै नाथाय मा खालामनो आरोना लोगोफोर आंनो लिरनो बिराद मोजां मोनो आंनो लिरनो थोआ आरोना बेनिखायनो आं हाजिरा होनाय जायाखै आरोना लोगोफोर हाजिराथ' होनो हायो हानाया ओमफ्राय दायो हाब्रु नांलाजोब्बाय आयौ हाब्रु नांलाजोब्बाय नै नायजाला लोगोफोर दायो आं लिरलांबाय थानोसै एबार फारसेथिंनिखौ लिरनोसै आरोना लोगोफोर फारसेथिंनिफ्राय लिरनोसै नैबेनिफ्राय लिरनोसै आङो नैबेनिफ्राय लिरग्रोनाय जासिगोन आरोना लोगोफोर नैबेनिफ्राय स' लोगोफोर नै दायो आं हाब्रुखौ लाबाय आरोना लोगोफोर नायना लादो आरोना आयना बथ'आनो लिरदों लोगोफोर नै नायना ला नै हाब्रुआ माबायदि दामबासो लाखानोसै वाव नै मेमब्र' जाजोब्बाय आयना बथ'आ नायजाला हाब्रुजों गेलेबाय दिनै लोगोफोर हाब्रुजों सोर सोर न' लिरनो मोजां मोनो सोर सोर न' लिरनो मोजां मोना आंनि भिडिअनि कमेन्ट बक्सआव खिन्था हरब्लानो जाबाय आरोना लोगोफोर सोर सोर हाब्रुखौ गोबोरखिजों गाग्लिनायखौ दांनो मुगैयो बिसोर खिन्था हरब्लानो जाबाय आरोना लोगोफोर कमेन्ट बक्सआव सोर सोर लिरनो बायो सोर सोर लिरनो मोजां मोनो खिन्था हरब्लानो जाबाय आरोना दाथ' आयना बथ'आ नै बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर गोबोरखि हा गाग्लिनानै न' लिरनायखौ बिराद मोजां मोनो बेनिखायनो आङो दायो न' गंसेखौ माने लिरनाय जाबाय आरोना लोगोफोर नै दायो आं सिंनिखौ लिरना लाग्रोसै ओमफ्राय हाब्रुआ नै दायो जा बुरजा दंबावो आरोना लोगोफोर खावसे थांबाय आरोना लोगोफोर खावसे थांबाय ओमफ्राय दायो नै खावसेयानो दंबावो ओमफ्राय दायो लिरजोबनो हागोन हाया बे हाब्रु गाग्लिनाय खिनिखौ आं दायो हारसिं मोनथियो नालाय बेसेबां लिरनो हायो नायनोसै आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मावनो बिदिखौ लिरलांबाय थानोसै खामानिखौ मावबाय थानोसै थर' खोनाबाय नाय लोगोफोर न' लिरनाया एसेबां गिदिर बाथ्रा नङा नै लोगोफोर न' लिरनाया एसेबां माने गिदिर बाथ्रा नङा आरोना लिरनो हायो जायनो मोनो बेनो जेबो खस्थ' नङा आरोना बिराद मोजां मोनो आं न' लिरनो लोगोफोर नै ओमफ्राय लोगोफोर आं फंसे खोथा बुंनि सोरबाफोर आंखौ हाजिरा नांगौब्ला आंनि भिडिअनि कमेन्टखौ खिन्थाहरब्ला जाबाय आरोना लोगोफोर आं हाजिरा लिरना हैगोन फ्रियावबा जानाय नङा आरोना लोगोफोर हाजिरा होथारनांगोन हाजिरा लासै लिरनो खरा लिरनो नागिरा आरोना लोगोफोर लोगोफोर नै दायो लिरगासिनो फाइनालि लोगोफोर दायो न' सिंनिखौ लिरखांसिगोन आरोना लोगोफोर नै दायो बेसेल'सै आरोना लोगोफोर बेसेल'सै ओमफ्राय नैबेजों भेन्टिलेसन थागोन आरोना लोगोफोर ओंखाम संगासिनो नालाय लोगोफोर बियो नै अरदाब बेहाय भेन्टिलेसन थागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ ओरै हाख'नांसिगोन आरो लोगोफोर ओरै हाख'ना होसिगोन आङो भेन्टिलेसन ओमफ्राय नै दायो नैबेल'सै बेसेल'सै आरोना लोगोफोर बे न' सिंनिखौ लिरखांनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेहाय सेसे दं आरोना लोगोफोर नैबेहाय हाफ% दङ आरोना लोगोफोर बेल'सै आरोना लोगोफोर सिंनिखौल' लिरनो हासिगोन ओमफ्राय हाया एसेल'सै दायो लिरै लिरखांसिगोन आरोना लोगोफोर हाया दायो एसेल'सै लोगोफोर लिरखांनोसै दायो न' सिंनिखौ ओमफ्राय बाहेरानिखौ जेब्ला सोलाबो अब्ला आं लिरनोसै आरोना लोगोफोर दायो सिंनिखौल' खुनुरुखुम लिरनो हानाय जाबाय आरोना लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर आं दायो लिरबाय थागोन
Nice logoper, nice. Dayo complete jeb-jeb arna logoper no singnia. Naina lada arna logoper. First of all liarbai, omprai second of muda liarbai, second muda be omprai nei thara of liarbai arna logoper. Omprai nei bilang dan thanaya jai beko. Bindilo senar logoper ko hak kona hona jas senar logoper. Wow, dayo lo khas nei ni. Nei logoper. Ara beko no sini ara labe ara. Wow, logoper nei. Dai buatan bai. Jabe arna. Wow, ore megong hula tebai. Oh, umadung la bari dung la ore megong la pa mama pi samram dung la arna nei. Bindilo sena buria sesa bai nei. Wow. Nubena logoper. Dayo sisi bawa hap dung bawa liar nanggo. Nei, logoper liar bonang gua re hapasin nang bawa logoper banyak kali bisin liar bonang gua na ni bisa bedor kongarna logoper. Ore liar bonang ni o wali sar logoper wani. Deko hap wal dulu jadi arna logoper hap wal. Nei, biar furana ya, gozoni ya, furana ko den bai gozoni ko. Le. Dai ni udah kuliar nanggo. Finally logoper, dayo no singni ko kasih complete liar kang nalakai jeber na logoper, omprai ni beha brua, pairaw jak sini tango, ang beko pairaw sahai liar bonus liar na logoper, so logoper nang tamang ang bidu bidu sini gana jeber na logoper, doh iba bayran ko liar ise. So logoper, dayo ng bayran ko liar na kerbiar na logoper, pikni ko liar na siar na logoper, bayran ko liar na jakar na makasih kau nei, singni ko liar kang jeber na logoper, so dayo ni be hapasin ko liar na lagar sa logoper. So logoper habrua isi lo siar na logoper tain nei habrua bisi ber bone nei ladar na nei logoper nei logoper habrua isi lo siar na tamla man silo jas kenar na logoper tai yang beko liar zet na siar na pila nei kamla man silo jas kenar na logoper tai liar ke jebane amprai pai rewa sa thangin ku liar na siar na logoper tai jebbat
फाइनालि लोगोफोर दायो आङो न'खौ लिरखांबाय आरोना सिंनिखौ कमप्लिट लिरखांबाय ओमफ्राय बायह्रानि थाबाय आरोना माने हा गाखुनाय गैला जोब्बाय नालाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगोफोर जायफोरा आंनि आयना फट' इउटुब चेनेलनि दिनैनि बे न' लिरनाय भिडिअखौ जेजासिम नायदों बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि दिनैनि न' लिरनायखौ नोंथांमोना माबायदि मोनदों अननानै कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोसैमोन आरो लोगोफोर अब्ला दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर बाय बाय